हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनैनि बे भिडियोआ जेबो आपडेट भिडियो जानाय नङा दे लोगोफोर। स' बे भिडियोआ ससियेल मिडिया सालायगिरि बिथांमोननि सायाव मोनसे सांग्रांथि भिडियोसो। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव सम सिगांनिफ्रायनो ससियेल मिडिया इउट्युब फेसबुकफोराव नुखादों जानांगौ माखासे मानसिफोरा आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनि गेजेरजों दिहुनजानाय सानबोलावरि सावथुननि माखासे पार्टफोरखौ गाव गावनि फेसबुक इउट्युबफोराव हगारनानै लानायखौ दा बिनि सायावनो मोनसे सांग्रांथि निउस ओंखारनानै फैदों दे। स' नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायोब्लानो जाबाय। स' बेवहाय लिरदों सानबोलावरि सावथुनखौ जाय गावनि इउट्युब चेनेल आरो फेसबुक पेजाव हगारनानै लादों सांग्रां जा। बिथोनलाइ गैयाजासे गोबां चेनेलाव हगारनायनि फारिलाइया सावथुन दिहुनगिरि बिथांमोननि आखायाव दंजोबसै। आरो लिरबावदों सानबोलावरि सावथुनखौ गावबा गावनि इउट्युब चेनेल फेसबुक पेजाव हगारग्राफोरा थाबैनो 8753393414 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै सारेन्डार जा, नङाब्ला आयेनजों मोननांगोन साजा, होनांगोन रां नङाब्ला जानांगोन नोंथाङा कर्टनि केस। सानबोलावरि सावथुन दिहुनगिरि बिथांमोना हगारनाय गासै इउट्युब चेनेल आरो फेसबुक पेजखौ स्क्रिनशट खालामदों आरो बिनि सायाव आयेननि राहा लानो थाम-थिम जादों। भिडिअ दाननायनि उनावबो मोननो हागौ साजा, बिनिखायनो होखानाय जानबुं नङाव फन खालाम आरो नोंथांनि जाथायखौ समाधान खालाम। स' लोगोफोर नोंथांमोना निउसखौ खोनाखाबाय जानो हागौ। स' जाय बिथांमोना सानबोलावरि सावथुनखौ बिगोमानि गनायथि गैयाजासे गावनि इउट्युब चेनेल आरो फेसबुकफोराव हगारनानै लादों बिथांमोना सांग्रां जायोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोनखौ एबा जाय बिथांमोना गाव गावनि इउट्युब चेनेलाव गनायथि गैयाजासे फेसबुक पेजफोरावबो हगारनानै लादोंमोन बिथांमोनखौ स्क्रिनाव होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै गावखौनो सारेन्डार खालामनो थिनदों बिथांमोना। बिनिखायनो नोंथांमोना सांग्रां जायोब्लानो जाबाय। स' बेफोरबायदि सावथुन बिगोमानि गनायथि गैयाजासे बेफोरबायदि गोदान सावथुनखौ गावनि चेनेल एबा पेजफोराव माब्लाबाबो हगारनो नाङा। आरो सानबोलावरि सावथुनल' नङा, माखासे बर'नि गोबां सावथुनफोर जेरै दाहाल सावथुन बेफोरखौबो माखासे गोबां मानसिफोरा गावनि इउट्युब आरो फेसबुक पेजफोराव हगारना लानायखौ नुनो मोनदों। स' बिथांमोनाबो सांग्रां जायोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना बेफोरबायदि हाबाखौ माब्लाबाबो दामाव, नङाब्ला बिथांमोना जेब्ला एक्सन लानानै नोंथांखौ हमगोन अब्ला नोंथाङा गोबां रांनि फाइनबो होनांनो हागौ। बिनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि हाबाखौ दामाव। आरो नोंथांमोनाथ' निउसखौ अलरेडि खोनाखाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालामोब्लानो जाबाय, जाहाथे बेफोरबायदि खामानि मावग्रा एबा हाबा मावग्रा सुबुंफोरनियाव नैबे निउसआ सौहैनाय बायदि।